गिबियावनो गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनै आं बे बाथ्राखौ बुंनो सानो जाबायदि भिडिअ भाइराल जाबाय थानाय बिटिसिनि चिफ बिथांखौ मामानि माखासे गार्डा बिथांखौ नारखारनानै गाव सिगां दोफैनाय आरो बेफोर माबायदि जाथावना दिनै बिटिसिनि सासे चिफ बिथांखौ बेफोरबायदि खालामनाया मोजां जायासै आरो बिथांखौ लाजि फोनांनाय जादों। लोगोसेयैनो आरो आं बे बाथ्राखौबो बुंफानो सानो दिनै बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर'जों लोगोसे डिपुटि चिफ गबिन्द आरो फेरेंगा बिथांमोना दिनै एक्सिडेन्ट बेनि थाखाय माखासे खामानि मावाखै नामा? दिनै गोबां जोंनि बिर जोहोलाव बिथांमोना दिनै जिबायदि मोननांगौ फिथाइ बेफोरखौनो दिनै मोननो थाङाखै। माखासे नंखाय केदारफोरासो दिनैहाय जि मोननांगौ बेफोरबायदिखौ मोनगासिनो। नाथाय माखासे जोंनि बर'नि जोहोलाव बिथांमोना जाबायदि सेक्रिफाइस खालामबोदोंमोन दिनै बिथांमोना सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइबो मोननो हायाखै माखासे जोहोलाव बिथांमोना आरो माखासे जोहोलाव बिथांमोना दिनै जेलावनो थानांदों। जोंनि बिथांमोना जेलाव थादों नाथाय बिथांमोननि बिसि फिसाया दिनै मा जानानै दं बेखौ जोंनि बिटिसि सरकारा जेबो केयार लायाखै आरो जोंनि बर'नि सरकार थासेयाव दिनै बिथांमोनखौ जेबो माबा खालामनो हायाखै। लोगोसे माखासे जोंनि बिर जोहोलाव बिथांमोन थैनानै थांदों। बिथांमोननि बिमा बिफायाबो जि मोननांगौ फिथाइ बेफोरबायदिखौ मोनाखै। लोगोसे बिथांमोना बेफोरबायदिखौ नोजोर होगोन आरो नायलांगोन। दिनै जोंनि सासे एक्स एनडिपि अफि बिथाङा मा कुइसन खालामहैदों नोंथांमोना थारैनो खोनासंलांबा बुजि मोनगोन। मोनाखै? मोनाखै दा। मोनाखै? नैबे थुंगियाबो मोनाखै? 4 लाखखौ मोनाखै दा। मोनाखै? बर' सुकमायसिया मा? बर' रोंगौ? एसे नोंनि आदा गिदिर देरसिनखौ नों गोसोखांगोन ना खाङा? गोसोखाङो। माहाय थैयामोन बे नों देया? आं मिथिया बहाय थैदों। बांलादेशआव दं नामा? आं मिथिया बहाय थैदों बेखौ। आं बेखौ दाबो दङ बायदि मोनो। बिदा देरसिनखौ गोसोखांबाय थायो। बे नोंनि बे मा जायोमोन बे थुंगिया नोंनि? नोंनि देरसिन बिदा। नोंनि बिदा देरसिन नामा मा नाम होनना दं? नोंनि बिदा देरसिननि नामा? चतुर। बिनि देरसिननि नामा? थैनाया? औ थैनाया। सिगोबा माइ बिमां मानसि मेखौ? सुबिर सांमा। बे काकुजा मुङा इया दे? काकुजा। दे। माखौ सोना लादों? नैबे ब्रा मोनथामफोरनि आइकार्डखौ नैबे मोनथामफोरनि आइकार्डखौ फैसा गैया नालाय मा खालामनो बेखौनो जेरक्स खालामै मालाबा लेमिनेसन होनांगौना थैस' थांस'नि हारिनि थाखाय जुजिना थाङो। 5 लाखखौ मोनाखै नों दा गावथार जानायनिखौ? मोनाखै दा। मोनाखै? नैबे थुंगियाबो मोनाखै? 4 लाखखौ मोनाखै दा। मोनाखै? नांगौ? 4 लाखखौ माबा भेरिफिकेसना जायाखै नामा? जाबाय थादों। खनबेसे जाखो भेरिफिकेसना? बहुत बार जाबाय। नंगौ। बिदानियाबो जादों। नों दा थैनायनियालाय? आदा थैनायनियाबो जाबाय। भेरिफिकेसन जाजोब्बाय। फैसासो मोनासै। मा टेस्ट दंना गैया नों दा थैनायनियालाय? गैया। बानायनो हायाखै। फैसा गैया। थारमाने माथियास थमा बै माथियास थैनायनिजोंसो माबा खालामगौमोन नालाय। नोंदाया माहाय थैयामोनलाय? बांलादेशआव। बांलादेशआव बबे जायगायाव? बबे जायगायाव बांलादेश? खागरासुरियाव। खागरासुरि। बेसे बोसोर जाखो? बेसे बोसोर जाखो? आजिलि बेसेबां